हाय लोगोफोर, दिनै जोंनि गामियाव दै लोमसावलाबायनायखाय आंबो लामायाव नायदिंलाबायनो ओंखारबोनाय जाबाय। होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै दै लोमनानै खांख्राइ फैबाय जोंहानि न'नि लामा लांगोना सेरावनो। न' खांख्राइ फैखाबाय दे जा गिदिरखाय मारैबा साइजनि खांख्राइ फैबाय। माइ गायहैया बेरायनोसो फैखोना जाजानो लोमजोब्बाय अखा हानायनि दैजों। लोमबाय नै लामा थामा, आयौ बुरै बोरै जाखो लामायालाय, न'आव हाबजोब्बाय। हे जारलालै बे। ओंखाम सङाखै? माय एथ' देन्जारसो जाबाय होनबाथ'। माबायदि संबावनांगौ? माय जारलालै बे। एबार बांसिनलै ना? आयै गैलालै न'आ संनाया बोरै संखो नों? बोरै संखो नोङो? गेसखौ ना? गेसाव फुङाव संखादों, जाबानो जायो मानसिया। नायनोलां माबायदि बावलाय बोरै सिनांगौ? सियालै आं न'खौसो नायगोन, न'आव फेन सिनो नागिरलायो माथो। सेस लेट्रिना गथ' गोथौ न'खौ नायबाय था नोंसिनिखौ। ओंखामाथ' संजानाया बोरै जाखो? हाबजोब्बाय आरो ना? नायबावगोनसो आङो भिडिअ खेबनानै। एहे नै खेवनानैथ' नायनो नागिरदां। खोमसिलै बेलाय माथो नै साफा। हा? जाबायलै खेबखागोनबा। आं मारिथ'ला नै साफा गिसिखाजोबसिगोन ना। गैला दैबाना जाजोब्बाय, थाग्रायानो नै माबायदि जाजोबखो। नै मालिकआ नैलाय जारलालै गैला लोमजोब्बाय। फिसाफोरखौनो गोजौआवसो थिखोनानै दोनलांबायबा नुवाखै? नै जारला राम संसार जानांगौआ, दैयाबो इसिबां खस्थ' बानायो।